हाजिरावालाफोरा जाहा नै बिथिं मोनजासिगोन लोगोफोर माइ हानायनि दिनै नै लोगोफोर जालायबाय दिनैनिफ्राय खामानिया सुरु औ बरायलायबाय गोदान भिडिअ नोंथां बयखौबो नै ओंखारबोगासिनो आरोना नै खासि लानांबाय दिनैनिफ्राय आखायाव बिसोरो मैयानिफ्रायनो हादों आरोना आंहा दिनै आं गुबुनाव थांनायमोन ना औ नायलांबाय थादो सानाबो नै बोथोरा बरिया जाबाय माइ हानायनि औ नायलांदो माबायदि हायो ना माइखौ जोंनिथिं सोरनिथिं माबायदि हायो जोंनियाथ' हौवाफोर हिनजावफोर लागावनांसिगोन आरोना दिनै न'निफोराबो गासिबो बेसेबां हायोसै दिनै हानाया मानसिया बेसेबां खैजोन जागोनथाय दिनै माइयानो मोजां नंथारा नै लोगोफोर गैथारा ओइनिफ्राय हाबोसिगोन दिनै खनानिफ्राय लागाव लांसै बेसेबां हायो हाया नै जोंनिथिं मुथिसा जोबो आरोना माइखौनि लोगोफोर हाजिरावालाफोरा जाहा नै बिथिं थफि गावरा गावरा गाननायबो दङ सानै लागाव अबेयाव हाबजोबनांसिगौनो नोंसोरहा हिनजावफोर पार्टिया आइजो पार्टिया मोनबाय फाननोसै लोगोफोर नायलांबाय थादो बरिया ना मुथि खानाया थांबोबाय आरोना नै दंबावो नै इथिं एसे दसे रेस्ट लाबाय साहाबो लोंखांबाय नै गुमा हमग्राफोरा दावराव जादों गुमानि दसे साहा लोंनो जलायबाय लोंखांबाय साहाखौ आरो दसे जिरायना हालायनोसै माइ मा दावराय आखायाव बौखायो ना बे आलारि हाग्रा दङ ना बे बौहोयो बे माइ हमनाया बौओ आखाया गुमाया खैथामखौ माइ हाग्राफोरा माला होसिनो दा हानदोब्रा थाथोंसै
Ayo, chú cái gì nào bây giờ là Ayo 50타नि बारा आरो 50타नि बारानो बेहा एक्सट्रा जासिनदिनि होमबालाय नैबेयाव जेम हो 50ता दोङो ओंखाम जाखांनानै नै ओंखारबोलायबाय जोंहा माइ हानो माबायदि नुदों नायलाय सासेखौ जोंहा नालायथिं माइ हाग्राफोरा हानबा हायनांगौ नो माइ हानो हाजिरा फैनोबा फैनांगौ हालायसै ओंखाम जाखांबाय दायो 12ता बाजारनि हाफैलाय बारा गैला दाबसे जोबसिगोन गाबोन जोबसिगोन दा ओरै हाखांबाय नै ओरै दंख' एसे बारा गैला गाबोन जोबसिगोन आरो हानो बिनि उनाव आरो रोगानाय सान्दुंबो गोसाथार दिनै बरियानो माइ हानो माइ मुथिफ्रा मोजां रानजोबसिगोन आरो माइ मुथिया दिनै बेबायदि बोथोर जाबाय थायोबाथाय बरिया माइआ मोजां रानगोन बारा गैला जोबसिगोन लोगोफोर नै हागासिनोसो मोनासिगोन नै बारा गैला हानायाबो बारा गैला आरोना बेसेबांल'सै नै गाबोन सेटआप बै फुटिं हाबोजोब्बाय औ 3:30 जाबाय सानाबो गैला नै मोनासिगोनानो बारा गैला थांसै साहा लोंनोसै जोबनायनि ना मा बुङो लोगोफोर आरो गाबोन हालायनोसै जोबसिगोन होनबानानो साहायाबो गोजा देन्जार दावदै जाग्राया दै जाग्राया छोटा पप आरो दंबावो जाग्राया आंना बेखौ लावदां सानाय गोरान मा लाबावगोन टप बुना दोनबासो थायो लादो साया सोर लायाखै नै मेरला दंख' ओइ मोनजासिगोन लोगोफोर माइ हानायनि दिनै लागावनोसै नै बरियानो लागावनोसै दिनै माइ हाजेननायनि दाउखौ